गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोन गोजोन फुंबिलि जानाय लोगो लोगो नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा एबसु आरो एबसुनि दैदेनगिरिफोरखौ मुं सुग्राफोरा गासैबो एबसुआव थावरिबोनो हायै दैदेनगिरिफोरसो बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथाङा कार्बि आंलं जिल्ला एबसुनि 49थि थान्दै जख'न्थाइ लोगोसे आगु सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ मैयानिफ्राय लांहिन टाउननि लांहिन फरायसालिमा नब्लाङाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंगासिनो दंमोन। लोगोसे बे एखे बुब्लि आरो खालारावनो 77थि कछारी समाज 34थि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो 19थि दुलाराय बर' हारिमु आफाद बोसोरारि जथुम्मायाबो खुंफुंजागासिनो। बे थान्दै जख'न्थाइनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो कार्बि आंलं जिल्लानि एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि बिनेश्वर बसुमतारीया। जिल्ला एबसुनि बुंथिगिरि सबिन बसुमतारीया मासि लानानै दैदेननाय थान्दै मेलाव थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाहैयो। मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारीया थान्दै मेलाव थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाहैनानै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथाङा एबसुनि नोजोर आरो थांखिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै एबसुखौ मुं सुनाय आरो बखिला बायनायफोरजों एबसुखौ गुबैयै थांखिनिफ्राय एसेबो दोरोद होनो हानाय नङा होननानै रोखायै बुङो। लोगोसे आथिखालाव ससियेल मिडिया आरो मिडियाफोरनि गेजेरजों एबसु आरो एबसुनि दैदेनगिरिफोरखौ मुं सुग्राफोरा गासिबो एबसुआव थावरिबोनो हायै दैदेनगिरिफोरसो होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंदेरबावो। बे थान्दै मेलावनो नोजोरबोआरि महरै मिरु एबसुनिफ्राय बाहागो लाहैयो फारियै गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिद नार्जारी बिथांमोना। नैथि खौराङाव दं जोंहा गुवाहाटी दाथालपारानि नलपारायाव थानाय सुबुंफोरखौ आयेन बेरेखायै हा दखल खालामदों होनना हाग्रा बिफाना होखारनायखौ मैया मिरु एबसुनि बिथोन बायदियै गुवाहाटी जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोरा खौरां लाहैदों। नोंथांमोनाथ' मिन्थिखाबायानो जानांगौ गुवाहाटी दाथालपारानि नलपारायाव थानाय सुबुंफोरखौ आयेन बेरेखायै हा दखल खालामदों होनना हाग्रा बिफाना होखारनायखौ। बिनि सायावनो मैया मिरु एबसुनि बिथोन बायदियै गुवाहाटी जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोरा खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी दाथालपारानि नलपारायाव थानाय सुबुंफोरा थांनाय 7 बोसोरनि सिगांनिफ्रायनो रायजो जाबोदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दि फरेस्ट बिफाना जेबो नटिस हरालासिनो इभेक्सन खालामदों होनना मोनथिनो मोनदों आरो लोगोसे मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला बै जायगायाव थानाय बर' सुबुंफोरखौल' होखारदों होनना फोरमायनायखौ मोनथिनो मोनदों। मख'जाथावदि मानि थाखाय बेवहाय थानाय सुबुंफोरखौ होखारदों बिनि सायाव गोख्रों संदाननाय सोलिगासिनो दं होनना खौरां मोनदों आरो लोगोसे बे जेंनानि सायाव थाबैनो एबसुआ आसाम सरकारजों सावरायनाय जागोन होनना खोथा होनायखौ मोनथिनो मोनदों। दायो दं थामथि खौराङाव गोबां मिनिथावथाव जाथाय जादों। मैया पाकिस्तानाव निउसनि टक श' जाबाय थानाय समावनो कुरुक्षेत्र दावहा जादों। गोबां मिनिथावथाव जाथाय बियो। नोंथांमोनाबो भिडिअ'आव नायोब्ला मिनिगोन। बे जाथाया पाकिस्तानाव जादों। निउसनि टक श' जाबाय थादोंमोन। बेवहायनो गावसोरनि गेजेराव मा जाखो बेवहायनो जाबाय कुरुक्षेत्र दावहा। आंबो बे भिडिअ'खौ नायनानै गोबां मिनिनाय मोनदों। नोंथांमोनाबो गोबां मिनिगोन जानांगौ जुदि नोंथांमोनाबो बे भिडिअ'खौ नुबायब्ला। ब्रैथि खौराङाव दं जोंहा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुधबारखालि थामहिनबा मैया आसाम केबिनेटआव 144 लामा बानायनो थाखाय आरो गं 6था रुरेल ब्रिजफोर खालामनो बजालि, बाक्सा, बिश्वनाथ, बङाइगाव, काछार, सराइदेव, दरं, डिब्रुगड़, गवालपारा, गलाघाट, हाइलाकान्दि, जरहाट, कामरुप रुरेल, कामरुप मेट्र', कार्बि आंलं, करिमगन्ज, क'क्राझार, लखिमपुर, माजुलि, मरिगाव, नगाव, नलबारि, शिबसागर, सनितपुर, खोला, सालमारा, मनकाछार आरो तिनिसुकिया जिल्लानि थाखाय 958 क्रर रांखौ एप्रुभ खालामना होबाय। बे थिरांथाखौ चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि जनता भवनाव केबिनेट मिटिं जिरायनायाव लानाय जादोंमोन। बाथि खौराङाव दं जोंहा मैया CCTOA थामहिनबा क'अर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसामा ट्राइबेलफोरनि जेंनाखौ लानानै आसामनि WPTN, BC आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुजों तेजपुरनि 3rd फ्ल'र B ब्लकनि कनफारेन्स हलाव सावरायलायदोंमोन। CCTOA नि मोनसे हानजाया माखासे दाबिफोरखौ गुबैयै सावरायलायनाय जायो जेरै ट्राइबेल संघनि ट्राइबेल सार्टिफिकेट भेरिफिकेसन खालामनो गोहो होनाय, ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ रैखाथि आरो उदां खालामनाय, अट'नमास काउन्सिलफोरखौ 6th शेड्युलनि गनायथि होनाय, बुहुमनां एथलेटिक लिलावथि दैमारिनि मुङाव नगावनि रुपहियाव स्टेडियाम बानायनाय आरो ट्राइबेलफोरनि बायदि बायदि जेंनाफोरखौ लानानै सावरायनाय जायो। बे सावरायनायाव
एबसुनि जानानै फारियै सुबुं फोनांजाब नेहाथारि दिनेश ब्रह्म, थुनलाइयारि नेहाथारि समित नार्जारी आरो रांखान्थि नेहाथारि सिमान्त बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लायो। दिनैनि गोथार फुंबिलिनि जोबथा खौराङाव दं जोंहा हानि थाखायनो आलादा रायजो बिदों, हायानो गोमाजोबना थाङोब्ला बोरै बड'लेण्ड मोनगोन? बे बाथ्राखौ बुंदों दावराव देख्रेब बसुमतारी बिथाङा। हारियासो देरसिन, दोलोआ देरसिन नङा। हारियानो थायाब्ला मा दोलो खालामनो हानो? नबकुमार सरनियाया नंखाय ट्राइबेल फोरमानलाइ लाना ट्राइबेल बियाबनिफ्राय MP जानायाव गासै माहारियारि आफादा दाय दं। बेखौ रावबो हेंथा होबोआखै। बे बाथ्राखौ दावराव देख्रेब बसुमतारी बिथाङा गोख्रों रावजों बुंथियो। चिरां जिल्लायाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ होखारनांगौनि थाखाय BGSMआ सिडली खाजोना बिबानगिरिफोरखौ लोगो हमनायखौ खौरां बिजोङाव नुनो मोन्दों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मनचजों लोगोसे मजाबारि आरो नांगोरबारिनि थागिबिफोरनि मोनसे हानजाया चिरां जिल्लायाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामना थानायफोरखौ थाबैनो होखारनांगौनि थांखिजों सिडली खाजोना बेंखननि मावख'गिरि अमित कुमार बर्मनखौ लोगो हमहैयो आरो माखासे गोनां बाथ्राफोरखौ सावरायलायो। बे सावरायनाय हाबाफारियाव जिल्लानि सिङाव थानाय मजाबारि आरो नांगोरबारि आरो गुबुन गामिफोराव आयेन बेरेखायै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हा दखल खालामग्राफोरखौ गोजौ बिजिरसालिनि बिथोन बायदियै होस्रांनांगौनि थाखाय सिडली खाजोना बेंखननि मावख'गिरि अमित कुमार बर्मनजों BGSM थामहिनबा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मनचनि थान्दै हानजाया सावरायलायनाय जायो। बे समावनो खौरांगिरिनि सिगाङाव हानि थाखायनो आलादा रायजो बिदों, हायानो गोमाजोबना थाङोब्ला बोरै बड'लेण्ड मोनगोन? बे बाथ्राखौ बिथाङा बुङो। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना। गोजोन्थों।